खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामाव उन्दै बैसोआव हाबा जाना हमजानाय सुबुंनि अनजिमाया बांगासिनो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सान सिगां उन्दै बैसोआव हाबा लानायखौ हमनो बिथोन होनायनि उनाव गोबां फिसायफोरजों लोगोसे नखरनि बिगोमा खाजि फुजारिफोरखौ हमगासिनो। गिबि मन्थ्रिया मैया उन्दै बैसोआव हाबा लाना हमजानाय सुबुंनि अनजिमाखौ फोसावो। उन्दै बैसोआव हाबा लाना दिनैसिम 2547 सुबुङा हमजाबाय होनना टुइटनि गेजेरजों फोसावो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि बे हमनायखौ बृहस्पतिबार हरनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो बे हमनाया फैगौ माखासे साननि थाखाय सोलिबाय थागोन। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बर'नि फिसाया कटन मुलुगसोलोंसालिनि गिबि प्र' भाइस चेन्सेलर महरै सायख'जाबाय। कटन मुलुगसोलोंसालिनि फिजिक्स बिफाननि प्रफेसर गणेश चन्द्र वारि बिथाङा गिबि कटन मुलुगसोलोंसालियाव प्र' भाइस चेन्सेलर महरै सायख'जाबाय। तुर्की आरो सिरियायाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया बांनानै 2300 मोनहैबाय। मैया फुंनि समाव सिरिया आरो टार्कियाव 7.8 मेग्निट्युड बांग्रिं मावनायजों गोबां बिल्डिंफोरा खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुङा गोब्राब जखम जायो। सिरियानि एलेप्प' आरो हामा आरो तुर्कीनि डियारबाकिरआव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों गोबां बिल्डिंफोरा खहा जायो। बे गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया बांनानै 2300 मोनहैबाय आरो गोब्राब जखम जानाय सुबुंनि अनजिमाया बांनानै 7600 मोनहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि एन्टि कराप्सननि हान्जाया फिन सासे सरखारि मावख'गिरिखौ घुस लानायनि दायाव हमदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होनाय बादियै सानमारियाव सासे सरखारि मावख'गिरिखौ रां घुस लाबाय थानाय समावनो हमो। सानमारि दै जगाय एबा इरिगेसन बिफाननि मावख'गिरि दिप बनियाखौ रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि कराप्सननि हान्जाया हमो। मावख'गिरि दिप बनियाया पेन्सननि मुङाव 2000 रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि कराप्सननि हान्जाजों हमजायो। उत्तर प्रदेशआव मोनसे खोनाफेरै जाथाय जादों। सासे हाबा जाखानाय आइजोआ साहस दिन्थिनानै जिनाहारि खालामनो नाजानायाव सासे सेंग्रानि गुस्थिखौ अरनानै जखम खालामो। बे जाथाया उत्तर प्रदेश दारौला पुलिस थानानि सिङाव थानाय मेरठआव जादों। गुस्थि अरख्लाबजानाय सेंग्राखौ लाबाद गामिनि महित साइनी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ फोथाराव खामानि मावनो हारसिं ओंखारलांदोंमोन। हारसिं ओंखारलांनायखौ नुनानै सेंग्राया उनफारसेनिफ्राय फैनानै आइजोखौ हमख्रबना जिनाहारि खालामनो नाजायो। नाथाय आइजोआ साहस दिन्थिनानै जिनाहारि खालामनो नाजानाय सेंग्रानि गुस्थिखौ अरनायाव सेंग्रानि गुस्थिनि माखासे बाहागोआ हायाव गोग्लैयो। बिनि उनाव आइजोआ गाबख्रावनायाव जायगानि मानसिफोरा खोनानानै जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरि सेंग्राखौ हमो आरो पुलिसनो गथायो। उन्दै बैसोआव हाबा लाना हमजानाय फिसायखौ जोबथेसालियाव नायनो एबा लोगो हमनो थांब्ला रां घुस लानायनि अजद। 200 रां होआब्ला गावनि फिसायखौ नायनो मोननाय नङा। गावनि फिसायखौ नायनो थाखाय होनांगोन 200 रां घुस। गवालपारा जिल्ला जोबथेसालियाव उन्दै बैसोआव हाबा लाना हमजानाय फिसायखौ गावनि बिसिया नायनो थांनायाव पुलिसनो 200 रां होनो गोनां जादों। गवालपारा जिल्ला जोबथेसालियाव गोबां बिसिफोरा 200 रां घुस होनो हायैनि गावनि फिसायखौ लोगो हमनो मोनदिया, जायनि थाखाय गोबां आइजोफोरा जोबथेसालिनि लांगोनायाव हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद स्ल'गेन होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।